डिबि जानानै नोंथाङा एनडिएफबिनि सायावनो नारसिन खोथा बुंबाय थायो हा मानि थाखाय मा सुत्रु दं नोंहा एक्स एनडिएफबि बिथांमोनजों नोंथाङा एनडिएफबि नंगौ नुवामोन जोंनि बारग' एनडिएफबिफोरनि मुं लानानै सानैसो सुबुङा आहाबार बिपिएफर कबलत नाथाके ओरैनो बारग' एनडिएफबिफोरनि मुं लानानै सानैसो सुबुङा नैबे भिडिअ इन्ट्र'खौ नोंथांमोना सिगाङाव निश्चय खोनाखाबाय आरो किसुमाना गोबाङानो नुखाबाय आरो गोबाङानो नुवाखै जानांगौ बे भिडिअखौ जोंहा बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी अर्थात फेरेंगा बसुमतारीया मा बाथ्रा बुंदों एक्स एनडिएफबिफोरनि सायाव हा जाहेथुनाखि एक्स एनडिएफबिफ्रा दिनैनि दिनाव गोदान पलिटिकेल हान्जा दानो नागिरदोंना बिनि सायाव बिथांमोना ओरैबायदि बाजादों माने 100आव 110% बिथांमोना बाजानाय दङ मानोना बिथांमोना जेन एनडिएफबिनि सुबुं नङा बा सोद्रोमा नङा आरो बै जायफोर दायो बर'नि थाखाय गोदान पलिटिकेल हान्जा दानो नागिरदोंना बै बिथांमोना जेन एनडिएफबिनि जानानै बा एनडिएफबियाव जेबो मुं गैया बा जेबो तदन्थ गैयै सुबुंफोरासो माने एनडिएफबिनि जानानै माने बिथांमोना बर'नि गोदान पलिटिकेल हान्जा दानो नागिरदों होनना फोरमायदों आरो तारपिছত अशोक सिंहाल डाঙৰীয়া আমাৰ শোণিতপুৰ জিলা অৰ্থাৎ ঢেকিয়াজুলি সমষ্টিৰ MLA অশোক সিংহাল ডাঙৰীয়া তেওঁ কি কথা কৈছে তাই হ'ল এজন শোণিতপুৰ জিলাৰ মানুহ হয় কিন্তু তাই কোকৰাঝাৰৰ বিষয়ে কথা ক'বলৈ গৈছে এই কৈছে কি জানে না এইবাৰ বিপিএফৰ একেবাৰে নাথাকে হা বিপিএফ পলিটিকেল পাৰ্টি এইবাৰ মানে নাথাকে পুৰা জিৰ' হৈ যাব এই কথাটো কৈ আছে তো অশোক সিংহাল মাননীয় আপুনি অলপ চিন্তা চৰ্চা কৰি পেলাই ভাবি পেলাই কথাটো ক'ব লাগিছিল কাৰণ আপুনি হ'ল এজন ঢেকিয়াজুলি সমষ্টিৰ মানুহ হয় আপুনিতো আৰু ক'ৰ মানুহ হয় মই এইবিলাক কথা খুলিব নাযাওঁ বা ক'ব নাযাওঁ আপুনি ক'ৰ পৰা আহি পেলাই আমাৰ ইয়াতে MLA হৈ আছে বা মন্ত্ৰী হৈ আছে গুৱাহাটীৰ এইবিলাক কথা মই ভিতৰীয়া কথা উল্লেখ নকৰোঁ কিন্তু আৰু আমাৰ ঢেকিয়াজুলি সমষ্টিৰ মাননীয় অশোক সিংহাল ডাঙৰীয়া বা ছাৰ আপুনিও সাজু হৈ থাকক যে এইবাৰ বিপিএফ দলে যদি শোণিতপুৰ জিলাত বা ঢেকিয়াজুলি সমষ্টিত যায় কেণ্ডিডেট থিয়া হয় আপুনিও ঢেকিয়াজুলি সমষ্টিৰ পৰা হাৰিব লাগিব এইটো আপুনি সাজু হৈ থাক বা আপুনিও মানে ঘুমাই থাকিবৰ কাৰণে ৰেডি হৈ থাক কিন্তু আপুনি অলপ চিন্তা চৰ্চা কৰি পেলাই বড়োসকলৰ মাজত কথা কবি কি শান্তি শক্তিৰ নামত আপোনালোকে বিজেপি আৰু UPPL কিমান টকা পইচা লুঠি খাই আছে এইবিলাক আপোনালোকে নিশ্চয় জানে আৰু সকলোৱে আজিকালি পাব্লিকে সব গম পাই গৈছে আপোনাৰ লগত বিজেপি দল আৰু UPPL দলে কিমান পাব্লিকৰ পৰা কিমান টকা লুঠি আছে PMAY ঘৰৰ নামত কিবা আঁচনি নামৰ বা অৰুণোদয় আঁচনি নামৰ গেছ চিলিণ্ডাৰ দিয়া নামত গেছ চিলিণ্ডাৰ আপোনালোকে ফ্ৰীত দিছে ঠিংকিটো ঠিক আছে কিন্তু ভৰোৱা টাইমত কিমান টকা লৈ আছে পাব্লিকে হেৰেছমেণ্ট পাই আছে আৰু পেট্ৰল ডিজেলৰ দাম কিমান বাঢ়ি আছে আপোনাৰ ঢেকিয়াজুলি সমষ্টিতে আমাৰ যিটো নাকি এইবিলাক ঢেকিয়াজুলি সমষ্টিত যিটো নাকি পেট্ৰল ডিপু আছে কিবা আছে তাতে আপুনি তেল ভৰাব গ'লে মানে চবেই গম পাই যাব আৰু কথা এটা বিজেপি চৰকাৰ অহাৰ পিছত ৰাস্তাই টুল গেট বহাই আছে ৰাস্তাই টুল গেট বহাই আছে কিহৰ কাৰণে আপোনালোকে গাড়ী কিনিলে বাইক হওক 4 চকীয়া হওক 3 চকীয়া হওক আপোনালোকে গাড়ী কিনাৰ লগে লগে এনচুৰ খাটে কিবা খাটে ৰোড টেক্স খাটে বছৰে আৰু তাৰপিছত ৰাস্তা আৰু এক্সট্ৰাকে ৰোড টেক্স দিব লাগে নেকি আপোনালোকক এইটো পুৰা দিন ডকাইত কাম হয় এইবিলাক যদিহে টোল গেট বহাই পেলাই দিন ডকাইত কৰা নাই তো তেনেহ'লে সবৰ পৰা একে সমান টেক্সটো ল'ব লাগিছিল কাৰণ কিয় জানে না আজি কোনোবা MLA MP মিনিষ্টাৰত গাড়ী যাবিচোন 1 টকাও টেক্স নলয় সাইডেদি ৰাস্তা খুলি দিব এণ্ড সেই সাইডৰ ৰাস্তা দি গুচি যাব কোনোবা পুলিচৰ বা কোনোবা আৰ্মিবিলাকৰ গাড়ী আহিবিচোন এন্তৰ পৰা কেতিয়াও মানে টেক্স নলয় টুল টেক্সটো কেতিয়াও নলয় কিয় নলয় যদিহে ৰোড টেক্স সঁচাকৈ ল'ব লাগে তো MLA MP মিনিষ্টাৰ আৰু আৰ্মি পুলিচৰ গাড়ী কিয়ৰ কাৰণে বিনা টেক্সত বাচি যায় আৰু এই পাব্লিকে তো যিটো নাকি মিডল লেভেলৰ মানুহ তেখেতসকলৰ পৰা কিয়ৰ কাৰণে ৰোড টেক্স লৈ আছে কিয়ৰ কাৰণে মিডল ক্লাছত থকা মানুহবিলাক কিয়ৰ কাৰণে পাব্লিকবিলাকে কিয়ৰ কাৰণে ৰাস্তাৰ ৰোড টেক্স যিটো গাড়ী কিনা টাইমতে বছৰকীয়া ৰোড টেক্স দিব লাগে আৰু ৰাস্তাৰ মাজত কিয়ৰ কাৰণে টুল গেট বহাই পেলাই ৰোড টেক্স এক্সট্ৰাকৈ দিব লাগে এইটো সকলোৱে জানে এইবিলাক দিন দখাই ডাইৰেক্ট नोंथांमोना बुजिनो हायो लामा जिथुनाखि टुल गेट बहायदों UPPL सरकार आरो BJP सरकार फैनायनि उनाव बेफोरो एकदम दिन दाखेदनि खामानि थार मिथिबायना मानोना जोङो गारि बायनायावनो अलरेडि रोड टेक्सनि फिस भरिनांखायो आरो बोसोर जों होखानांगो आरोबाव मानि बेलाय एक्सालि रोड टेक्स आरो जों मानो होबावनांगौ जाखो मानो होबावनांगौ जाखो
खम ओरै नङा ओरै नङा ओरै पाब्लिक गोरिब गुन्द्रानिफ्राय सोबख्ल' जागासिनो दं बेसारा जेने तेने गारि गंसे बायना लादों जोङो बिनिफ्राय तेजपुर थांनो थाखाय जेने तेने थांनो हायो हा आखायाव थाखा फैसा गैया आरो बिथांमोननो जोङो टलगेटआव माने फिस होबावनांगौ दा आरो रनजित बसुमतारी बिथाङा इउपिपिएलनि जानानै सासे सोद्रोमा जानानै सासे एनडिएफबिनि केडार जानानै सासे एनडिएफबिखौ बोलायनाय सासे सुबुं जानानै दिनैनि दिनाव बिथाङा एनडिएफबिनि सायाव ओरैबायदि बाजायनाय दङ नांगौब्ला नोंथांमोनाबो गबिन्द बसुमतारी आरो रनजित बसुमतारी अर्थात फेरेंगा हा दाउ गोसोम सार होनना बुङो नोंखौ रनजित सार माने दाउ गोसोम सार गोसो गोसोम माने गोसो गाज्रि माने मानसिखौ दाउ गोसोम होनना बुङो जेरैबाबो नोंथाङा सानग्लास गोसोम गानबाय थाखायो मिथिबायना थिग बे हिसाबै आं नोंखौ दाउ गोसोम होनना गाबज्रिबाय दा नोंथाङाबो हायोब्ला एनडिएफबिनि सासे सुबुं हिसाबै गबिन्द बसुमतारीयाबो सासे एनडिएफबिनि सुबुं हिसाबै नोंथांमोनाबो ओंखारनानै गोदान बर'नि पलिटिकेल जिथुनाखि हान्जा दानो नागिरदों बेयाव बाहागो ना बा ओंखारनाङा नोंथांमोना इउपिपिएलखौ मोजां मोनदों नोंथांमोना इउपिपिएलाव थानानै नोंथांमोना बै बिथांमोनखौ थुलुंगासो होनांगौ हा जौगाथों मोजाङै मोजां पलिटिकेल हान्जाया दावगाथों आरो देरनाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय माखासे बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनो हाथों नै बेफोरबायदिसो नोंथाङा थुलुंगा होनांगौ नाथाय दिनैनि दिनाव नोंथाङा एनडिएफबिफोरनि सायाव बा एनडिएफबि जानानै नोंथाङा एनडिएफबिनि सायावनो नारसिन खोथा बुंबाय थायो हा मानि थाखाय मा सुत्रु दं नोंहा एक्स एनडिएफबि बिथांमोनजों नोंथाङा एनडिएफबि नंगौ नुवामोन हा नोंथाङा मानि खारनाव एनडिएफबि जायामोन मानि खारनाव नै बेफोरबायदि पलिटिकेलखौ लब जानानैसो नोंथाङा गाज्रिनि लब जानानैसो एनडिएफबियाव साननैसो बाहागो लाहैदोंमोन नामा नन ट्रेनार सासे सुबुङानो हा नन ट्रेनार सासे सुबुङानो नोंथाङा एनडिएफबियाव बाहागो लाफ्लानानै दिनैनि दिनाव सिट गादि सेनानै लागासिनो दङ बिटिआर ओनसोलाव इएमनि सिटखौ सेनानै फरेस्ट मिनिस्टारनि बिबानखौ सेनानै नोंथाङा सालायगासिनो दङ बेबो मोजां सालायनोबा बेलेग खोथामोन नाथाय गाज्रिसो नोंथाङा बिबान लानानै सालायगासिनो दङ जोंनि बर' समाजनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनिफ्राय गोरिब गुन्द्राफोरनिफ्राय नोंथाङा सोबख्ल' जागासिनो दङ बेखौ बयबो बर' रायजो राजा सुबुंफ्रा जाम्बा जाम्बि आइ आफाफोरनाबो बुजिबोगासिनो दं दिनै आं मोनसे खोथा बुंनो सानदों एम रनजित बसुमतारी बिथाङा नैबे भिडिअनि गेजेरजों बुंदों एस ग्रिसियानि माखासे 4 लाख रांखौ होनो हाबाय होनना बुंदों दा एस ग्रिसियानि 4 लाख रांखौ मोनग्रा सुबुंफोरखौ आं रिकुवेस्ट खालामनो लुबैदों बा बुंनो लुबैदों जाहाथे दुखु दामोन नोंथांमोना बे 4 लाख रांजोंनो गोजोननाय दङब्ला नोंथांमोना इउपिपिएलावनो था आरो नोंथांमोना जुदि 4 लाख रांजों गोजोननाय गैया अब्ला नोंथांमोना दानि गोदान एक्स एनडिएफबिफोरनि पलिटिकेल हान्जा दानो नागिरनायखौ नोंथांमोना निश्चय सापर्ट होगोन दा आं बेखौ बुङा जे नोंथांमोना होथारनांगौ बा गोदान पलिटिकेल हान्जा दानो नागिरनाय एनडिएफबिफोरनो बयबो रायजो राजाया भट होनांगौ होननानै आं बुङा नाथाय रायजो राजाया साननानै नाय सिन्था खालामनानै नाय जाहाथे जोंनि एक्स एनडिएफबिनि बिर जोहोलाव बिथांमोनखौ जिथु जोबथेसालिनिफ्राय उदां जानो लुगैब्ला बिथांमोननि रिहेबिलिटेसनखौ मोनजानो लुगैब्ला गासैबो मानोना दा जायखिनि सुबुंफ्रा मोनदों 400 500 बा 1000 जन बिथांमोनाल' एनडिएफबिनि थाखाय खामानि मावाखैबो नङाना गोबांथार बिथांमोना नाम थालांनानै दङ दिनैनि दिनाव गोबांथार सुबुंफ्रानो दिनैनि दिनाव माने मुं हरसेयावबो दिनै रिहेबिलिटेसनखौ मोनाखै नै बेफोरो गासिबो फारि फारि जाजोबनांगौब्ला निश्चय मोनसे नङा मोनसे लामाजों आगान सुरखानांगोन आङो नोंथांमोनखौ बुंनो थाङा जे नोंथांमोना इउपिपिएल हान्जाखौ गारथार नोंथांमोना गोदान पलिटिकेलखौ बाहागो लाथारनांगौ आरो भट होथारनांगौ होननानै आं बुङा बे रायजो राजानि गोसोनि खोथा नोंथांमोना जेखौ मोजां मोनो जेराव हास्थायदों बेयावनो था आरो जेखौ लुबैदों बेयावनो थुनानै होबानो जाबाय आरो किसुमाना दङ माने सेम्बलखौ मोजां मोननानैबो थुदामला बायग्रा दङ दा बे नोंथांमोननि पार्सनेल मेटार आरो नोंथांमोना जायखौखि मोजां मोननानै थुनानै होआ दा जोङो बेखौल' बुजिनांगौ जा इउपिपिएल सरकारा 5 बोसोर जालांबाय हाग्रामा महिलारि सारखौ बा बिपिएफ सरकारखौ बखिबाय थायोमोन 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै नाथाय मावग्रा बा 5 बोसोराव इउपिपिएलाबो मावसिगौमोन आरो बिथांमोना गोबांथार माबा भिजन डकुमेन्ट्सनि खोथा बुंबाय भिजन डकुमेन्ट्सआव बिथांमोना गासिबो नंखाय बाथ्रासो लिरना होजोबगोन मिथियोना नंखाय बाथ्रा लिरैसो बिथांमोना फोसावजोबगोन बे भिजन डकुमेन्ट्सखौ रानबानो पाब्लिकफ्रा माने गासिबो फरायनानै नायब्ला बुजिजोबगोन मागोन होनना बुंदोंना बे एकदम नंखाय बाथ्रा मिथिबाय नोंथांमोना गासिबो रोखा रोखा मिथिलांजोबगोन उनाव लासैनो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि दैदेननाय आरो बानजायनायाव 678 सानिफ्राय 590 सानो जोङो आरोबाव एक्स ग्रेसियाखौ होनो हाबाय रिहेबिलिटेसनखौ 4 लाखखौ गोजोननाय मोनदों जोंनि हार्डक'र केडारफोरनि जा जेंना बे जेंनाफोरखौ जों खम समनि गेजेरावनो जों फोजोबनो हाबाय होननानै जों सानो आद्रा थादों माखासे नेम मिस्टेक जानानै दङ आरो माखासे एसे एनै गोरोन्थि जानानै दङ बेखौ जोङो सुद्रायनो नाजागासिनो दङ लिस्टआव हाबस'निफोर थालांबावदों एक्स ग्रेसियाफोर मा होनो सिम्पेटाइजारफोरनि दङ सिम्पेटाइजारफोरखौ जोंनि बिटिसि सरकारा आलादायै सावरायनानै बिनि समस्याखौ समाधान खालामनो जों बेबस्था लादों जिहेतु बारग' एनडिएफबिनि मोनसे हान्जाया गोदानै राजखान्थि ओरैनो जोंनि बारग' एनडिएफबिफोरनि मुं लानानै सानैसो एखे लिमिटेड सानैसो सुबुङा थामथि गोहोनि थुनज्लायनायाव मोनसे आलादा पलिटिकेल पार्टि दानायनि थांखि लादों
आरो बे थांखिनि जि मेइन अबजेक्टिभा जादों बिएलटिनि दानाया जादों बिपिएफनो आबसुनि दानाया इपिपिएलनो बेनिखायनो एनडिबिफोरनि संरैखानि थाखाय एनडिबिफोरनि मान मर्यादाखौ लाखिनो थाखाय बिकल्प मोनसे हाबाफारि लानांगोन आरो राजखान्थि हान्जा दानांगोन होननानै बिथांमोना जा थांखि लादों बेयो एक्चुअलि बर' हारिनि थाखाय लाब नङा बेयो गुबुन थामथि गोहोनिसो लाब मानोना बर' हारिनि खौसेथिखौ फोजोबस्रांनो थाखाय गैया खालामनो थाखाय बे खामानिखौ मावबाय दङ गुबुन फारसे बिथांमोननि जा बाहाना बे बाहानाया जादों मानगोदै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जेलाव थानाय सुबुंफोरनि 64 सुबुंनि खामानि मावाखै सुप्रिम कर्टनि खामानिखौ मावाखै होननानै बुंदों आं थोंजोङै मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों लजिस्टिकेलि रांखावरि फारसेनिफ्राय दिनैसिम हाइकर्ट सुप्रिम कर्टनो जोङो थाखा गारनाया अनजिमा गैलिया आरो जाय बिथांमोना बे बाथ्राखौ बाहाना खालामनानै जोंखौ सोंखारिदों बिथांमोनानो रांखौ लांनानै सुप्रिम कर्टआव खारहैगासिनो दङ बाथ्रायाथ' सोमोनांथाव गतिके बेवहाय बिथांमोना जेबो लाबालाब गैया बर' हारिया लस दङ आं सानो बेनि थाखाय जाय थांखिजों जोङो बर' हारिनि थामोनथानि थाखाय जोङो दावहा नांदोंमोन बे दावहा नांनायनि बेरेखा गसंनायनि मोनसे खामानिसो होननानै आं सानो बिथांमोननि जे बे एजेन्ट মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম আমাৰ কাৰণে নতুন নহয় 2021 চনতো তেখেতে ইলেকশ্যন খেলিছিল আৰু মিত্ৰজোঁট হিচাপে মই আহি তেখেতৰ ইলেকশ্যন কেম্পেইনত আছিলোঁ তেখেতৰ ঘৰতো এদিন থাকিছিলোঁ তেখেতৰ লগত 3 দিন 4 দিন মই ঘূৰিছিলোঁ তেখেত মোৰ কাৰণে নতুন নহয় আমাৰ কাৰণে নতুন নহয় তেখেতৰ যোগদানে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ মজবুত কৰিব ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ আদৰ্শ আৰু নীতিক মজবুত কৰিব ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ একমাত্ৰ উদ্দেশ্য হ'ল কোকৰাঝাৰ অঞ্চলত শান্তি থাকিব লাগে বড়োলেণ্ড অঞ্চলত শান্তি থাকিব লাগে যিটো শান্তি মোদী ডাঙৰীয়া ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব ডাঙৰীয়াৰ প্ৰেৰণা মাৰ্গদৰ্শনত আহিছে এই শান্তিটো চিৰস্থায়ী হ'ব লাগে সেইকাৰণে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিক শক্তিশালী কৰাটো আমাৰ সকলোৰে দায়িত্ব আৰু মই ভাবোঁ যে মনোৰঞ্জন ব্ৰহ্মৰ যোগদানে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিক কোকৰাঝাৰ অঞ্চলত শক্তিশালী কৰিব হ'ব স্যার মিত্রতা থাকিব নাই আজিতো মিত্ৰতা আছে ভাই নাই মই কি ক'লো আজিতো মিত্ৰতা আছে এই দায়িত্ব মোৰ নহয় এই দায়িত্বৰ মানে ৰাজ্যিক সভাপতিয়ে ঘোষণা কৰিব আমি পাৰ্টিৰ কৰ্মী পাৰ্টিয়ে যি আদেশ দিয়ে পাৰ্টিয়ে আদেশ দিব আমি কাম কৰিম দত্মা বৰ্তমান বিপিএফৰ কবলত আছে আপোনালোকে উদ্ধাৰ কৰিব পাৰিব আহাবাৰ বিপিএফৰ কবলত নাথাকে